आं जुदि बिनि हिनजावखौ बुग्रोदोंबा आंनि प्रुफखौ बियो ससियेल मिडियायाव मानो होनो हायासै दैदेन ओरैबायदि बानायनानै बुंनो हायो बे बानायनाय बाथ्राया सानसेब्लाबो हमजाखायो होननानै बुजिखायो मानसिखौ रायनायनि बुंनायनि बहुत लाइन दङ खुगाखौ एसे लागाम दोन गाज्रि गाज्रि भाषाजोंल' रायनायलै बिदिबाल'सो नायो होनना सानखो ना माखो नोंलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेनानै हमना खाबाय जानांगौ दायो निजरा बर' सिस्टारा दैदेन आरो मैदोमजों रायज्लायनाय मोनसे कल रेकर्डिंआव गावनि हिन्जावखौ बुग्रोदोंमोन बुंनायनि सायाव निजरा बर' सिस्टार फिन आरोबाव दैदेननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बियो मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आरो सानु खेमफ्राय सिस्टाराबो मैदोमनि माखासे लेंगुवेजनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जेराव बिथांनि ससियेल मिडियायाव बाहायनाय रावफोरखौ माने मोजां नङा होननानै बुंदों थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो माथो खोनाबाय थादों ना डाइरेक्ट माने बिसोर सोबाग्रोखादों आरो सोबानायाबो दाथ' बिथ' फुटेज ओंखारासै दा नोंनिसो फुटेज फुटेजआ दङ आं माने भिडिअखौ हगाराखैसै माने आं थानायाव दिन्थिदों माने सोबाग्रोनाय गासिबो भिडिअ दंजोबो आदा मैदोमजों आं कल रेकर्डआव खोनादों आरोना गावनि हिनजावखौ जाहैदों आंसो बुग्रोदों जुदि आं जुदि बिनि हिनजावखौ बुग्रोदोंबा आंनि प्रुफखौ बियो ससियेल मिडियायाव मानो होनो हायासै दैदेन ओरैबायदि बानायनानै बुंनो हायो बे बानायनाय बाथ्राया सानसेब्लाबो हमजाखायो होननानै बुजिखायो नाथाय आं रावखौबो बानायनानैबो बुङा आं रावखौबो आं मिसा खोथा बुङा मिथिबाय आं जि नंगौ बेखौसो आं बुङो दा गावनि खुगायाव गावनो हमजाजोब्बाय होनदोंमोन गावनो आंनि थाखाय आंखौ मार्डार खालामनानैबाबो जेल जागोन होनदोंमोन दा बे गावनो बुंनानै लाखानाय एक्सुवेलि गावनो जेल जानो लुगैखानाय मालाय जेल जादावग्रा मानसियाथ' जेल जानो लुगैबाय थाखायो दा बेखौ नागिरफिनखानाय आरोना बे गावहा जुदि बेफोरखौ बुजियोबा बे हिनजाव मानसिखौ बे बुग्रोनोबो नाङामोन आरो बिदि मानसि लाबोनानै आंखौ बुनो नाङामोन आरोना आं बेखौ मानो ओरैबायदि माने आं थैनानै थांबाबो आंनि बे ससियेल मिडियायाव एफा गिदिर भाइरेल जानायखौ आं मालाबाबो आं बावनानै थांला आरोना लोगोफोर मानो होनबा बे आंनि बुनायखौ नुबाथाय आं थैनोनो लुगैयो आङो थांनानै थाला नामा होननानै आङो मा मोखां खिन्थिबावनो आंनि बिमा बिफा आंनि बिदा फंबाय आं लाजिनानैनो आं दा न'खरनि फनखौनो आं हमा बिमायाथ' गाबै गाबैनो जोंना बेमार जालायनानै दं दा मिथिबाय आंखौ बेबायदि अबस्था बुनायखौ नुनानै न'आनो गैयामोन ना मोनजायाखै ना मोनलोङाखै होननानै आरोना जोंनि मामिया दाथ' एक्सुवेलि जोंनाथ' केसाथ' जागासिनो आरोना नोंथांमोनाबोथ' खोनासंनो लुगैयो मारै मारै जाखो होननानै दा आंनाव कमप्रमिस बिबाय थादोंमोन बिसोरो आं मानिया आं होनो हाया होननानै बुंबाय केसा नायदो सोलायलांसै माबायदि जालाङो नोंथांमोनहा उनाव फैदो ओइ मैदोम नोंलाय निजरानि लोगोआलाय बोरै दालाय बिसोरखौलाय गाज्रि गाज्रि रायलाबाय थाखो ओमफ्राय गाज्रि रायदोंथ' जावदोंथ' दैदेनमोनखौ रायदों मोजां रायब्रा मा गाज्रि गाज्रि खोनाथावथावै भाषाफोरजों जावलाबायो नोंलाय इसेबो लागाम गैथारा नामा बे न'नि मानसिफ्रा नाया नामा नोंनि न'नि मानसिफ्रा नाया इसेबो रावानो मोजां नंथारा नोंनिया गाज्रि गाज्रिजोंल' रायनाय मोजांजों रायनो हाया नामा नोङो मोजांजोंबो बुजायनो हायो मानसिखौ मिथिबाय बेबायदि गाज्रि गाज्रि भाषाफोरजों कि जोंफोर बे साथाम साब्रै 10 जन 5 जननि मानसिनि माबा फेसबुक नामा बियो बयबो नुयो हो नोंनि भिडिअखौ माथो सोरबा गथ' बा सोरबा आबै आबौ मादैनि खाथियाव माथो नायनोनो हानाय नङालै फाग्ला नोंनि भिडिअखौ नायनो लिट्रिं सिङावसो हाबनानै नायनांगोन इमान गाज्रि गाज्रि भाषाजों जावबाय खिजावो नामा आं सिगांनिफ्राय नायो नोंनि भिडिअखौ नायोबो सापर्टबो खालामो नाथाय नोंना किसुमान खेथ्रआव नोंना भाषा बुंनायफोरा मोजां जायालै नोंना मानसिफोरखौ जावनाया जाया नोंना मानसिखौ रायनायनि बुंनायनि बहुत लाइन दङ खुगाखौ एसे लागाम दोन गाज्रि गाज्रि भाषाजोंल' रायनायलै बिदिबाल'सो नायो होनना सानखो ना माखो नोंलाय बेबायदि इसां गाज्रि गाज्रि भाषा बाहायनाङालै नोंहाबो मान सनमाननि खोथा दंना नोंखौबो सोर मोजां सानगोन बिदि गाज्रि गाज्रि राव बाहायबाय थाबालाय जोंफोर दा एसेल' गाज्रि भाषा बाहायलाय माबायदि बुंजागोन माबायदि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानांगोन जों दानो फेसबुकखौनो बन्द' खालामना लानांगोन ओमफ्राय नोंहा आयु नोङो अनेक समाजनि मोजां खामानि मावो ना गाज्रि खामानि मावो बे नोंनि बाथ्रालै नाथाय बे फेसबुकाव अनेक उन्दै उन्दै गथ'फोरबो नायो ओमफ्राय नोंना भाषाफोरानो एखे माने लाजाखायालै एसे मोजां खालामनो नाजा मोजांजोंबो दावगानो हायो फेसबुकाव गाज्रिजोंल' दावगानो सानबाय थानाङा नोंहाबो फेमास जाफानो लुगैसोबाय नामा बिसोरजों जि गाज्रि गाज्रि राव बाहायखायोलै आं नोंखौ मोजां मोनासैलै नोंना रावानो एसे गाज्रि जाद्रायबाय